नोंथांमोनखौ आरटिभि ब्लग चेनेलाव फिन खेबसे बरायबाय दिनै जोंहा माइ गायनो थांगोन बेखौनो नोंथांमोननिसिम आं शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे चेनेलाव अमानो थाखाय थास' रुदो गायनो थांसै नै ओंखाम जानानै दालि ओंख्रै मैयानि अमा बेदर सुपारि लेखा खिथिनो लाबोदो नोंसोरनो फरायना खिथि दे फरायनो रोङा राजाया guys फोथाराव लांनो साजोबोद बिबार माखासेयानो गाइस बोरमाया जाजोबबाय मोजां नुखादों बिबारखौ दे मेथाइ खनलाय दिदोम खनलाय मेथाइ खनलाय आमी लकेल मदाहि खनलाय लकेल मदाहि आरो दे ओमफ्राय आरो खन्द' होनबासो नोंखौ मेथाइ होगोन आं एबार जासि मा खनदो Sengku kurseng nahi bidai Engdangi mutin nabi mata tengan modai Ambang deh gosa-gosa won खोनायाखै Ami lukin mutai Songai Aili sakit serba rasanya terapi kedai. Papa punya berhenti. Deh, goslay'a maba beklay. Deh, ebar moजां खन deh. Ami lukis mutai songai biu. Aili akan pula. Deh, kon. Ami lukis mutai songai biu. Aili. Bye. Songai biu. Aili. Sakit serba rasanya. Ami terapi kedai. Goslakay di kamna, ompay. Ami lukis mutai Aili. Ami lukis mutai songai biu. Aili. Rah. माइ गायनो थांग्रायानो एसेबां गोबाव नोङो साता जाबाय लांसै एबार जोंहा सालामि गाइस
नै दाबो गिन्द्रिया गारि फैगोन गारि मा लाबोखो लागा बामनानै दिखांना बामनानै दिखां ओइ रिम छिम अखा दै बाना मा मावनायनि जादों नोङो देलाय मा नों गायनो रोङोबा देलाय गायलाय जोंहानि न'आव हाबफै हाबफैखो गायलाय देलाय देलाय बुट भाजी गाइखेर साह ये है दाबे बाय जाखांबाय गायहैलायनोसै एबारैनो गायनोसै उथिदोना नोंसोरो उथिदोना नांगौ नै दै लेथ्रायाव माबायदि गेलेदो बिसोरो हायसो होनदोंना थांनांगौ बुनांगौ दै लेथ्रायाव मा मोनदों जाबाय दे दे माइ गायदों जों माइ गायदों माइ गायदों फोथाराव सबबो गायनोबा फै माइ फुनोबा फै हा सोर बिलायनो ओइनै जोंहा बायद'आ भिडिअ बानायदों माइ गायनोबा फै होनदां खालिनो गायगोन ना बोले बोले hatirkan mohonkan sile borokune kundian sile borokune kundian guys ओंखाम संनो थांनोसै ओंखाम संनो लेंगासिनो नै दब्लाय दं गायबाय अबस्था गैला ओइ दाबे बेलेग जादो नामा नोङो फैदो ओइ जागाय फैदो गायदो गायबाय थादो थां थांनो थां आंसै आहा
दुगैखां लोबखां स्रां जानानै एबार ओंखाम हैनोसै जोङो आब'आ ओंखाम खुरबाय दं माबा होदो ना मायाव मा गोजा गोजा बायदि नुदों ओंखामखौ गोजा गोजा नुमारदो सेलारनि ए गोजा गोजा नुदों गोबांबा मा राङालावजो बयलार ओंखाम ओंख्रि लाबोबाय गाइस ओंखाम ओंख्रि लाबोबाय जायाखै गोथाव जादों जायाखै दिदाम हा माबायदि गोथाव जादों टेस्टि जादों जायाखै टेस्टि जादों मोनदो आमाय थुखलु माइ गायदो गोथाव ना गोथाव गाइस ओंखाम खुरबाय लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय दायो न'नि फारसे थांफिननोसै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर ओंखारबोनोनो हायाखै बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय